जिहेतु बिएससि गोरोबथा जाबाय बिटिसि गोरोबथा जाबाय आरो आथिखालाव बिटिआर गोरोबथा बे गोरोबथानि मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' हारिनि सार्थनि थाखाय बर' हारिनि जौगाथायनि थाखाय दा बै समाव जेब्ला बिटिसि गोरोबथा जादोंमोन बिटिसिनि दफा मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा बेरेखा जादोंमोन नामा जिहेतु आथिखालाव नुयोब्ला जोङो बिटिआर गोरोबथाखौ गोबां बेफोरबायदिनो बेरेखा जानायखौ जों नुनो मोनदों दा बेनि बिथिङाव मा बुंगोन बिटिआर गोजोन गोरोबथा जुदि जायोब्ला बा जाखांनायनि उनाव बे गोरोबथा मावफुंनायाव सोरनिबा खहा जागोन नामा मा बुंगोन बे समाव 2001 मायथाइनिफ्राय आं एबसुनि खामानि मावनाय जागायदों 2005 मायथाइयाव इलेक्सन प्रथम जाबाय रावबो बुंनो हानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव बिटिसि सुक्तिखौ अपोज खालामनाय बिनि दफा मावफुंनायखौ होबथानाय रावबो बुंनो हानाय नङा आरो बेखौ आङो दाबि दैखांनो हायो माने चेलेन्ज खालामनो हायो बरंस बिटिसिनि सुक्तिफ्रा जाफुंसारनांगौ मावफुंनांगौ होनना बै समाव माबा मा होनो मददसो होदों मेम'रेन्डाम होदों मदद होदों आरो प्रथम देरहाबोनायाथ' जायखौ लानानै बिपि एबा हाग्रा महिलारिया बिटिसि सरकार दादों बै देरहाबोनाय बांसिन सुबुंफ्रानो एबसुआ देरहाहोहरनाय आनसलिक एबसु इउनिट एबसु जिल्ला एबसुआ देरहाहोहरनाय दा बै समाव डाबल पि सिंगल पि जाबाय डाबल पिखौ लिड खालामबाय रबिराम नार्जारिया सिंगल पिखौ नोङो माबाबाय हाग्रामाया दा बिथांमोना मानो गावजों गाव जुजिलायबाय रबिराम नार्जारिया देरहाबोआखसै दा ओरै मानो सुक्तिखौ बै समाव रबिराम नार्जारि पार्टिनि बिथांनिमोन खिन्थु मेक्सिमाम रबिराम नार्जारि ग्रुपनियानो एमसिएलए देरहाबोदोंमोन नाथाय एकमात्र सार्थआव हाग्रा महिलारिखौ बै समाव बै एमसिएलएफ्रा मदद होदों बेनो जाहैबाय गोदानै दाजानाय बिटिसिखौ बिनि सुक्तिखौ जाफुंसार होनांगौ गोदानै लजानाय न'खौ मोजाङै साजायनानै मोजाङै मजबुत खालामनांगौ बिनि थाखाय बे देरहादों जोंनि चिराङाव चन्दन ब्रह्मखौ आनकन्टेस्ट देरहाहोदों खाम्फा बरगयारिखौ आनकन्टेस्ट देरहाहोदों बै समाव नोङो खाम्फा बरगयारिखौ आनकन्टेस्ट देरहाहोनाय लिड लादों जोंहा दानि इउपिपिएलनि गाहाय नेता अमर सिंह ब्रह्म बै समाव बिथाङा जिल्ला एबसुआव दंमोन जोंहा आदा सासे रुपल ब्रह्म होननाय थैनानै थांबाय आनसलिक एबसुनि आफादगिरि बिथांमोना टटेलि आनसलिकनिफ्रायनो रल लानानै रावखौबो केन्डिडेट गेलेहोआखै आनसलिक एबसुनिफ्रायनो नमिनेसन होयोबा बाद खावलायलायनानै माने दोनथ'होलायनाय जादों खाम्फा बर माने चन्दन ब्रह्मनियाव बेनो हाग्रा महिलारि बेलायाव बेनो मानोना बिथांमोना मेन लिडिं बिथांमोनखौ खामानि मावनो सुबिदा होनांगौ रायजो राजाया बै समाव जिखि सिगाङाव सानाखैबा मोनो जे गोदानै जोनोम मोननाय बिटिसिखौ मावफुंनांगौनि थाखाय हाग्रा महिलारिखौ बयबो आवगायनानै मदद होफैदों जायनि फलाव बिथाङा मा होनो सिंगेलै सरकार दानो हाबाय बिटिसिआव 12 जन एमएलए देरहानानै आसामाव किं मेकार जानो हाबाय आरो बे 12 जन एमएलए देरहाहोना आसामाव किं मेकार जानो हानाय लोगो लोगो जोङो सोमावनानै बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो हानाय जाबाय दा बै समाव जुदि हाग्रा महिलारिया फार साइटेड गोजान माने सिन्था खालामनो हाग्रा मानसिमोनब्ला मोजाङै माने भिजनारि मोनब्ला गोबां बुस्थुफोरखौ मावनो हाबावोमोन दा 15 बोसोराव बिथाङा 39 थासो ना 29 थासो बिल पास खालामना हरदोंनो बिटिसिआ जितु बिल बारनो हायो खिन्थु बेखौ गभर्नरा एसाइन खालामफिननांगौ मानिनांगौ बियो थाङो केबिनेटनि दारै आसाम केबिनेटनि दारैसो गभर्नरसिम थाङो दा आसामनि केबिनेटआनो हरा गभर्नरसिम दा बेयाव बै समाव जिहेतु आसामनि किं मेकार हाग्रामामोन बिथाङा जुदि मोजाङै जुदि लाङोमोनब्ला बै आसाम सरकारखौ सोमावनानै आंनि बिलखौ माबार पास खालामना हरबा हर नङाबा नै नोंनि सियारखौ आं सोमावनोसै होननानै तुरुंगखौ सिगि बिथाङा लाबोनो हायोमोन दिनै लेन्डनि इसु बिराद दं बिटिसिआ गावहा लेन्ड आयेन गैजाया निजा बै फार्स्ट समावनो जुदि पास खालामना लायोमोनब्ला जों दिनै बे लेन्डफोरखौ मोजाङै बेजों लांबाय थानो हागौमोन गोरलैयैनो लांबाय थानो हागौमोन दा ओंखायनो आं बेखायनो होनदों बिथाङा माने जि स्कप मोनदोंमोन बेखौ नस्थ' खालामा नाथाय दहाय नोंथाङा सोंनाय बादि दफा मावफुंनायावथ' होबथायाखै रावबो बरंसो मददसो होदोंमोन आरो जेरै बेबायदि समाव बर' रायजो राजाया मदद होदों दिनैनि बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफ्राबो बिथांमोनाबो बांसिनानो बर' हिसाबै बिटिआर एकर्ड मावफुंनांगौनि साथाव बिथांमोनाबो मददसो होनांगौमोन राजनितिखौ मदद होनो हायाबो दस्रा बाथ्रा खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसन बेलायाव बिथांमोना मददसो होनांगौ दङ
आं बेखौ सानो आरो